जयपुर गांधीनगर एकदम राजस्थान बिराद गरम दै नासिगोनानैसो ओरै फन खालामो बेफोरबायदिसो जायोलै मारै दिनै सानसे थानानै नुजोबथारबायलां माबायदि गाखोयो बिसोरो दा मायाव दं जोङो जयपुराव दं आरोना जयपुर स्टेसन जयपुर गांधीनगर एकदम राजस्थान खाथि राजस्थान गोग्लैजोबा आरो राजस्थान जाहैबाय बेनो जयपुर दा मोनायावसो आरोना ट्रेना दा मोनायावसो गाखोसिगोन दा ओरैनो बे समाव दुगैनाय जायगा नागिरनानै गैया थांगासिनो माथो राजस्थान हा राजस्थान नामा ओंखामखौनो दैसै मा मा जागोन चावमिनसो मोनजायो फाग्लासो ओंखामखौ मोनजाया जयपुर स्टेसन माबायदि जायो मानसिफ्रा स्टेसनाव मानसि आरो गाहायाव मानसि Siap. Sleeper job. Walah hai. Wis, ahori farsung dia jabot cika. Sini lo bapsa tu naik. Master orang. So well it to that. बस पकड़ के बोरा पहना रनो बनो semua benar sini isi sedikit dong dah ya mati betul betul boleh jawab naik siapa aja boleh jawab ulang kali switch gue masih nice di sana banyak sih kurang dari nasi dari kurang ada nasi kurang ini masih gakenang lagi dong karpet hanong gakai mah sure pas menuju sana sure pas gakenang lagi nah menuju mana hahaha ada lah masih ada sih
आलदालै बे जायगायाव गान्धीनगर जयपुर स्टेसना आलादा गाज्रि जाबाय ओमफ्राय जोंना गरमानो आजां गाजां फाग्लासो राजस्थाननि गरम जिबायदि देन्जार एसि कारसो माबायदि नायब्रा मानसिफ्रा ओरैजाय बारा गैबावासो दा ओइथिं नाय आयौ ओमफ्राय मानसिया बयनिफ्राय फैयो आयु बेफोरखिसो जायो बिदिखिसो जायो फाग्ला बेफोरबायदिसो जायोलै मारै दिनै सानसे थानानै नुजोबथारबायलां माबायदि गाखोयो बिसोरो इउपिनि माबानि जयपुरनि मानसियानो भर्तिजोब हाबनो जायगायानो गैया ओरैथ' थानांबायसो नायब्रा थैस दाहरै खर'आव दंबावो खर'आवथ' आजां गाजां बांसिनबावमोन दहाय सानाव बेयाव उनथिंजाय बांसिन जादोंमोन ओमफ्राय दा नै खर'आव बांसिन जानानै दंलाय गाजालै हनै माल सिंखिमानि हाबबाय माल दोनग्रा मानि हाबबाय लागाव मानिला आसैसो गिखावखाया बिसोरजों नै लांदां खालि जाजोब्बाय बे दासो बेसेबांबा बुरजा मानसिमोन देन्जारलै